लोगोफोर आंनि चेनेलावहाय बयखौबो बरायबाय। जों हाबायाव थांनो नागिरदों दिनै। हिन्जावा थाहैखानायसै आरो हिन्जावनि न'खर जानानै थांफागोन जोङो। हाबायावहाय दसे नुजाहैनोसै। क'क्राझार मा होनोमोनलाय बोरैबा होनदोंमोन दा खोन्थानोसै आं थुदो नायलांदो। नै हिन्जाव गोदाननि फंबाया बेनो। हिन्जाव गोदाननि फंबाया बेनो। गारिया गंसे गंनैल' बारा मानसि लांला। हाबायाव थांग्राफोरखौ नायनोबा नै हाबायाव थांग्राफ्रा दे मा खेबलाबायखोसो सानो नोंसोर दा जोंना बिमायंआ नाय खनसे थाबथाबावबायसो फरखिबो प्रबाल आरो नै आसोलफ्रा हाबायाव थांग्राफ्रा र' हाफां साबस्क्राइब खालामना होदे आराम नै जोंना हिर'आ नागाव अट'आवसो जोंना सारा दा दतमा मोनफैबाय दसे बिसोर उइंगार लागोखौ नेथ'नांगौ हनै उइंगार लागोआ दंखायो बेलाबो सफैबाय दा हाबायानो जाहैबाय क'क्राझार सरायखेला खोदोमगुरि ना मा होनदोंमोनलाय बेवहायनो माबायदि थांफेराखै नायनायसो बुंबो होनबा दा एसे पेट्रल सोनो नागिरदों आरोखि बे लाब दतमायाव फट' खेबजानायानो र' फट' खेबजाखांनानै दा गाखोफिनसै आरोखि बारखो र' चन्द्रपारा मोनबाय दा ओरै दतमा थाङो ओरै थिं बनरगाव ना मा होनोमोनलाय बनरगाव थाङो दा गौरां मोनबाय दाउखि पार्क गौरां देरा बेनो बावला नै निउ इयाराव होसिनसैलाय जायगायानो ओरैथिं नै दै दं बे जिङावनो पिकनिक जायो आरोखि आरो ओरैथिंबो बरिया लोगोफोर क'क्राझार टाउनजों हाबनाय जायासै नै ओरैथिं क'क्राझार टाउन थांबाय आरोखि ना मालाय टाउनबाथाय माहाजोन जोबथारलै बिल्डिं आंहाबो देनां साख्रि मोनबा नैबेफोरबायदि लुनानै थाफैनांगौ हा बायनानै बाल ट्राइ खालामसै माबायदि जायो नुवाखै माला बिल्डिं गोजा देनां हागोन ना हाया आंबो लुफैनानै थाफैगोन आं नोंथांमोनहा सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरोखि ना मा बुङो येस अबस्थाफ्रा जोंबो खालामजाबावला उखुन्दै गोजाजोब गगा मोनजोबसिगोन लोगोफोर दा क'क्राझार फ्लाइअभार सफैबाय आरोखि नायलांदो फ्लाइअभारा माबायदि मोननानैबाबो देखायनोसै आङो नायलांदो खागोनसोलै मन्दिराव लांबाय मा होनदों फाइनालि गाइस जों दा सफैबाय उदां ओंखारदों ओंखारदों मन्दिरा
बेवहायनो लागोन जाहैबाय मा मन्दिर जाखो आयौ जायगाया मारै जाखो आंथ' आन्दायला फैजोब्बायसो मन्दिरा बेनो बरायबोगौ दाउ सावनो नागिरबाय आरोखि हिन्जाव गोदाननि फिसाया होगासिनो बयखौबो साखि दोननानै लोगोसे सान अखाफोर हाथरखि हाला अलंबार एम्फौ एनला बिफां लाइफां बयखौबो साखि दोननानै ब्रह्मनियाव आरज गाबनानै दिनै आङो Mujay kan video kan mujay kan itu kalau berbuat anggai sunat telepon cukup hebat coba baik sindur asam kan ada di nggak bang kan bang di sini juga kena nah susah baik lah apa saya coba satu nama kan sendiri kok itu nang kan ada lagi kan sendiri kan ada 아시마저 경탐 매일에 하나 심은해나요 hinjabutu mujang-mujang bismillah belau argelas baisin
मोजां नुदों नुवाखै ओम गुरुदेव ओम ज्योति ब्रह्मणे ओम स्वाहा खेबखांखाबाय ओम जोंना आयं आखाफोरा ओम स्वाहा ओम पूर्ण वज्र बिजुली शादी खत्म होने वाला है इधर लड़की लोग डांस कर रहा है अच्छा मेरा हालत खराब हो गया सोलो गोबोदा बेवहाय खालि जाबाय एबार हौवा गोदाननि न'आव थांसै लेट्स गो लोगोफोर दा जोङो हौवा गोदाननि न' मोनफैबाय हौवा गोदाननि न'खौ देखायलांसै माबायदि Mitisar Weds Udangsri. Aduh udah habis. ओंखाम जाग्रा गामिनि गोजा बिसोर जिरायनानै दङ सावथालबुरि ना सोरथाय मिथिला So classic. Every time you make me nervous and I lose my words. It's been a while since I forgot the most simple words. I feel calm when you're around, like nothing can break me. Yeah, yeah.
जानायखौ खेबनांगोनलै बाबु जानायाव खेबनांगोन नालाय जानायाव खेबनांगोन आखाइया जौ लोंनाय माथा मावजोबो ओंखाम जानोसै दे जा deh, oi, apa? Pinggir, jangan le. Mau biji? Beri bahasa. Kalau tangkem zakangannya baherयाव dose ओंखार बुथुबाय जोङो थानो बानानै दावराव दावसि नोरै बावखुंग्रि हाजोखौ नुहुरो नै थाङो बेजों सासे गारियाव जिरायबाय हाबाया बैजों हाबनांगौ आरोखि ना ओरै हौनाय साजायनायाव हा अजय हा संहैदो गाबोन नायफैगोन मालाय बेखौ बेनिखायनो माथो बेलाय मा हम मिनिस्टारसो संसार जानायनि गियानखौ दा एसे आंनि बुंनायफोरनि सेरावखौ गियानाव सोनानै नों सोलिलांबानो जे दिनै संसार जानायाव माखासे सुखु आरो गोजाननि थासारिखौ लानानै हयथ'बा नोंसोरनि सायाव सुथ्रा सुथि होननाय जिनिसाबो ओंखारो दा बेफोरखौ नोङो मालायनि रावफोरखौ लानानै नोङो फिसायनि सायाव गाज्रि खालामनायनिफ्राय दोनानि हेलौ लोगोफोर नोंलाय हेलौ लोगोफोर मा नाम नोंना सानसुलि सानसुलि ब्रह्म बेसेबां क्लासाव फरायो 4C क्लास 4 ओमफ्राय सेक्सना C ए मोजाङै फराय दे नायदो फैबाय नोङो अरजाबानो सिकेबाय नोंखौ गारि लाग्राखौ सुखुयोना सुखुआ होनदोंमोनलाय मानो लानो होआ हौवाफोरखौ साबसिन मोनो ना हिनजावफोरखौ साबसिन मोनो नों हिनजावफोरखौ ए देनां हौवाखौ गोसथो दे ओमफ्राय मोजां मोनसिगौ गोसथो मोना औ सेभ खालामबाय मा जादों हा होनलाय फ्लाइअभार मोनफैफिनबाय गन्थं नाब्ले ब्ले आयौ मानसि दं आयौ बाजै हटेलाव थाबोबाय न'आव थांफिनगासिनो लोगोफोर गासिमोन आबौमोन बोरायमोन जानोसै स' लोगोफोर भिडिअखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय अननानै नोंथांमोनहा मोजां मोनोबा लाइक खालाम लोगोसे शेयार खालाम कमेन्ट खालाम माबायदि जादों लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे नोंथांमोनहा नायोल' खालि नायनानै लाइकबो खालामबावा ससे नायलांसै थानोसै बिदि दा खालाम नांगौबा फुल नाय लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय